हेलौ फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव आरो बरायना लाग्रोनाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा आं नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां आपडेट लानानै फैदों। दा जोंहा NSP नोंथांमोना मिन्थिखायो नङा होमबा? NSP नेशनेल स्कलारशिप पर्टेल होनो जायखौहाय। दा NSP नि जोंहा स्कलारशिप पेमेन्टआ जोंहा जायनाखिफोरा फार्स्ट इयार सेकेन्ड इयार BA MA बेबायदि रानिं स्टाडि फरायगासिनो दं नङा होमबा? जायनाखिफोरा स्टुडेन्टसफोर बिथांमोननि NSP नि ST स्कलारशिपआहाय हाबनांसिगौमोन 31 डिसेम्बरावनो हाबनांगौमोन। दा 31 डिसेम्बराव हाबाखै नङा होमबा? जायफोरा फ्रेश केन्डिडेट। दा नोंथांमोननि गेजेराव आं बे भिडिअनि गेजेरजों माला हाबगोन NSP नि स्कलारशिप पेमेन्टआहाय आरो NSP स्कलारशिप पेमेन्टखौ मोननो थाखाय मा खामानि मावनांगोन बेखौहाय आं नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों। दा जोंहा जायफोरा स्टुडेन्ट फरायगासिनो दङ रेनुवेलफोरनाहाय मोनखांबाय नङा होमबा? दाख्लै बावैसो जायफोरा रेनुवेल केन्डिडेट्समोन रेनुवेल स्टुडेन्टमोन बिथांमोना जायफोराहाय रेनुवेल खालामदोंमोन स्कलारशिपखौहाय दा बिथांमोना 15 नभेम्बराव मोननांगौमोन आरोखि। दा 15 नभेम्बराव मोनाखै, बिथांमोनाबो सप्तासेसो लेट जादों बिथांमोननि स्कलारशिप हाबनायाहाय। बिथांमोनाबो सप्तासेसो उनावसो बिथांमोनाबो मोनदों आरोखि। दा जोंहा फिक्स टाइमावहाय मोनाखैमोन आरोखि, राइट टाइमावहाय बिथांमोनाबो 15 नभेम्बराव मोनाखैमोन। जोंहा 15 नभेम्बरनि बारदोंमोन आरोखि, एसे लेट जादोंमोन स्कलारशिप मोननाय टाइमाहाय। दा रेनुवेलफोरना मोनखांबाय नङा होमबा? दा रेनुवेलफोरना बबेना हाबदोंमोन नोंथांमोना मिन्थिखायोआनो। 2021 निफ्राय लानानै आं डाइरेक्ट नोंसिनो खिथानोसै सर्टकाट 2024 बे सिङाव थाबाय आरोखि माखासे नङा होमबा लोगोफोर। 2021 निफ्राय लानानै 2024 सिम इयार्सनि स्कलारशिप बाहाय रेनुवेल केन्डिडेट्सफोरनिहाय हाबदोंमोन आरोखि 15 नभेम्बरनि एसे उनावहाय। दा नोंथांमोना फ्रेश केन्डिडेट्स जायफोरा दा नोंथांमोना जायफोरा 2021 to 2024 जायनाफोर फ्रेश केन्डिडेट्स बिथांमोननिया 31 डिसेम्बरावहाय हाबनांगौमोन नङा होमबा स्कलारशिपआहाय। दा 31 डिसेम्बरावहाय हाबासै। जोंहा 2025 इयार्स फैबाय, जोंहा बोसोर गोदान हाबलायलायबाय, दासिमबो हाबाखै जोंना स्कलारशिपआ। नोंथांमोनाथ' बयबो मिन्थिखाबायानो। दा बेनिखायनो नोंथांमोना माब्ला मोनगोन स्कलारशिपनि पेमेन्टखौ आं बेखौनो नोंथांमोननो मिथिहरनो सानदों, खिन्थानो सानदों। दा नोंथांमोना स्कलारशिपनि पेमेन्टखौहाय माला मोनगोन? नोंथांमोना 31 डिसेम्बरनि एसे लेट मोननो हासिगौ आरोखि। नोंथांमोना 31 डिसेम्बरनि एसे उनाव मोननो हागौ। नोंथांमोना 1 उइकसो नोंथांमोना एसे नेबावनांसिगोन आरोखि। 1 उइकसो नेबानो जाबाय नोंथांमोनहा, अब्लानो मोननो हागोन। नोंथांमोना जायफोरा फ्रेश केन्डिडेट्स स्टुडेन्टस नङा होमबा? नोंथांमोननि NSP ST स्कलारशिपआ दाख्लै थांनाय 2024 मायथाइनि 31 डिसेम्बराव हाबनांगौमोन। दा 2025 मायथाइ बोसोर गोदान फैलायलायबाय, दासिमबो मोनाखैसै, रावबो मोनाखै। दा नोंथांमोननि टकेन नाम्बारानो फैथ'वाखै आरोखि। नोंथांमोननि टकेन नाम्बारानो फैयाखै जेब्ला नोंथांमोना माबोरै स्कलारशिपखौ मोननो नङा होमबा? नोंथांमोननि टकेन नाम्बारा जेब्ला फैगोन अब्लासो नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन। जेब्ला टकेन नाम्बार फैबाय नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोनखाबाय होननानै सानना लानो हागोन आरोखि। दा आं एक्जेक्टलि बेखौनो मिथिहरनो सानदों नोंथांमोननि गेजेरावहाय, नोंथांमोनहा स्कलारशिपनि फैसाखौ फ्रेश केन्डिडेट जायफोरा नोंथांमोना स्टुडेन्ट फ्रेश केन्डिडेट नोंथांमोननि स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन? नोंथांमोना मागो दमासिनि सिगां माग बिहुनि सिगां नोंथांमोना मोननो हागौ। बेखौहाय नोंथांमोना आसा खालामनो हायो आरोखि। नोंथांमोना मागो दमासिनि सिगां नङाब्ला एक्जेक्टलि मागो बिहुआव नोंथांमोना मोननो हागौ। बेखौहाय नोंथांमोना हमनानै लानो हायो आरोखि। नोंथांमोननि स्कलारशिपआ मागो दमासियाव हाबगोनखौ नोंथांमोना आसा खालामनो हायो आरोखि। दा जोंहा टकेन नाम्बारा माला फैयो बेखौसो जों नेनांगौ जाबाय नङा होमब्ला? नोंथांमोना एसे नेलायबानो जाबावबाय। दा जोंहा
माग बिहुनि सिगां मोनगोनखौ नोंथांमोना आसा खालामनो हागोन आरोखि। दा बेनोमोन आरोखि लोगोफोर दिनैनि आपडेट्सआहाय आं बेखौनो लानानै फैबाय नोंथांमोननि गेजेरावहाय मिथिहरनो थाखाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनानै गालांदो भिडिअखौहाय आरो गासै नायगिरि लोगो नोंथांमोननो शेयारिं खालामनानै होलायदो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं। नाइस टु मिट इउ। बाय बाय एन्ड टेक केयार।